फालतु साला गोबोरखि गोजा खर'आवहाय बेबायदि खालामनो नाङा आरोना जोंनि बर' मानसि जानानै बर' मानसि फैनायखौ गोबां मानसिफ्रानो एक्सन भिडिअ लाबो बुंबाय थानायखाय आङो लाबोनाय जाबाय लोगोफोर। साननैसो सिगाङावहाय जालांनाय जाथाय बिथां गेमस्रि दैमारिनि जिहेतु गारियाहाय कार्बि आंलंआव स्क्रेच जानानै फैनाय बेखौ लानानैहाय दिनै ससियेल मिडियायाव गोबां सोंखारिनाया दिनै एसे गाबोन एसे बारायगासिनो दङ। थ' जियानो जा लोगोफोर आं गिबियावनो आं रावखौबो बुंनो थाङा। थ' नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं दिन्थिग्रोनि। कार्बि आंलंआव जानाय जाथाय गेमस्रि दैमारिनि जिहेतु गारियाहाय बेफोरबायदि जालांनायखौ लानानैहाय बिथाङा गासै कार्बि आंलंनि अल गासै सोद्रोमाफोरखौनो लानानै बिथाङा थांखिनानै बुंनाय बाथ्राखौहाय कार्बि आंलंनि माखासे सुबुंफोरा दिनैनि दिनावहाय गाज्रि मोननायखौहाय फोरमायदों आरोना लोगोफोर। थ' बेखौनो लानानै दिनै कार्बि आंलंनि सासे सिस्टाराहाय गेमस्रि दैमारिनिसिम खेंफोरथि होदों। थारैनो गेमस्रि दैमारिनि बुंनाया सैथो ना बै कार्बि आंलंनि बुंनाय सिस्टारनि बाथ्रायाहाय सैथो? नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन मेन जाथाया माबोरै जानायमोन आरो जाहोनाव मानो थाखाय बेबायदि गेमस्रि दैमारिनि गारिया बेफोरबायदि जानो गोनां जाखो, बबे जायगायाव थांनानै आरो मा कारनाव बिथाङा थांदोंमोन आरोना लोगोफोर। थ' बिथां भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। फालतु साला गोबोरखि गोजा खर'आवहाय बेबायदि खालामनो नाङा आरोना जोंनि बर' मानसि जानानै बर' मानसि फैनायखौ। जोंनि कार्बि आंलं जाम्बुगुरि गामियाव बोसोरफ्रोमबो माने मोनसे मेला गिदिरनो फाथियो। ओमफ्राय बेयावहाय सिंगारबो लिंहरनाय जायो। बेयाव जोङो देग्लाय नितामनि सिंगारखौ लिंहरनाय जादों। ओमफ्राय बे मेलायावहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय दखान होफैयो आरोना। ओमफ्राय जों जायखौ फेमास जोंथ' सिनायखायो बयबो आब' गेमस्रि आरो आब' मिथिंगा, बिसोरबो दखान होफैदों। आरो बे आब' मिथिंगाखौथ' मिथिखायो, बे जायगानिनो मानसि। ओमफ्राय बेनाथ' जेबो प्रब्लेमखौ जों नुनो मोनाखै, नाथाय आब' गेमस्रिखौ मोनसे प्रब्लेम जानाय नुनो मोनदों। ओमफ्राय बेना गारिया माने जायफ्रा मिन्थियो सिनायो बिनि भिडिअखौ नायो नुखादों जानो हागौ। माने बेना गारिया ओरै स्क्रेच जाजोबदों होन्दों आरोना। माने जोंबो नुदों भिडिअखौ नायनानै दुखुबो नांदों। खिन्थु बेयाव जोङो आब' गेमस्रिखौ माखासे बाथ्रा माने बुंनायखौ जों गाज्रि मोनदों आरोना। बे कार्बि आंलंनि मानसिफ्रा मोजां गैया नामा बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरोना। भिडिअ थांना नायबा नुगोन, फुल भिडिअखौ नायबा नुगोन आरोना। फालतु साला गोबोरखि गोजा खर'आवहाय बेबायदि खालामनो नाङा आरोना जोंनि बर' मानसि जानानै बर' मानसि फैनायखौ। थाइबाबो फैला दखान होनो बिदि खालामजायो नामा? सोरबा थाइसे थाइनैनि मोननाय बुस्थु नङा न'? फालतु साला मोजां मानसि गैया नामा बेयावलाय? दाबायदियाव जेनेबा जोंबो नोंसोरनि जायगायाव बा जेनेबा उदालगुरि जायगायाव थांनानै माबा मोनसे प्रब्लेम जाबोयोबा, माबा मोनसे प्रब्लेम खालामनानै हरोबा बे जायगानि मानसिफ्रा मोजां नङा नामा? गासिबो बिदिनो गोजा नामा बुङोब्ला बै जायगानि मानसिफ्रा माने गाज्रि मोनगोन आरोना, दुखु मोनगोन आरो। बेफोरबायदि बुंनो नाङामोन बेखौ आङो सानदों आरो सब जायगायावनो मोजां आरो गाज्रिया थाखायो। माने जोंनि जायगायावल' गाज्रि मानसि दं बे नङा, नोंसोरनि जायगायावबो गाज्रि मानसि थागोन। थिग बिदिनो जोंनि जायगायावबो साफा सानै माने सब जायगायावनो मोजां। आरो बेयाव जोङो खोनानो मोन्दों बे भिडिअनि गेजेरजोंनो सोरबा गथ' मानसिसो खालामदों होननाय खोनानो मोन्दों गावनि फंबायनि खुगानिफ्रायनो। ओमफ्राय बेयाव बुंदों बियो गथ' मानसिबाबो जेनेबा सोरबा बादा होनो हायामोन नामा? ओमफ्राय नों नुनाय मानसिखौ खालामनायखौ नुदों? गथ'आनो जा जियानो जा बिमा बिफाफोरा मोजां गियान होनो रोङिनि गथ'फोरानो बिदि जायो। ओमफ्राय गथ' मानसियाथ' मोजां गाज्रि जेबो मिन्थिया नालाय, बिसोरथ' दुस्थ'खौ मावखायो मिन्थिखागोन। नोंस्रानि न'आवबो बाबुमोन थागोन, उन्दै उन्दै गथ'फोर थागोन, बिसोरथ' मोजां गाज्रि जेबो मिन्थिया। जेनेबा दुस्थ'खौथ' मावखायो गथ'फ्रा, उन्दै गथ'फ्राथ' जेबो मिन्थिखाया। थिग बेयावनो बिदि मावदोंबो जानो हागौ आरोना। ओमफ्राय बिमा बिफाया जेनेबा मोजां सोलोङाखै नामा, बे बिमा बिफानि कारनावनो जायो बेफोरबायदि खोथा बुंदों आरोना। ओमफ्राय माखासे खोथाखौ साननो थाङोब्ला जों जाखिनि गोरोन्थि मावोना बिमा बिफाखौल' दाय हमबाबो जाया। आं मोनसे खोथाखौसो बांसिन दुखु नांदों आरोना। जेनेबा नोंथ' रागा जोंनानै बुंबाय बायदिसिना खोथाखौ, जेनेबा बेनि मानसिफ्रा बिदिसो नामा, मोजां गैया नामा बेफोरबायदि खोथाखौ बुंबाय। आरो कमेन्टआवबो माखासे मानसिफोरा माने अबे जायगानि मानसि बेखौथ' मिन्थिला, सोरबा माने गपिनाथ नार्जारि ना सोरबा गामि गफानि मानसिखायनो सिभिक सेन्स गैया नामा
बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरो ना कार्बि आंलंनि मानसिफ्रा बिदि बुंथारदों आरो कार्बि आंलंनि मानसिफोरखौनो बुंजोब्बाय अब्ला बयबाबो दुखु मोनखागोन बेनिखायनो जाय खालामदों बेखौल' बुंनांगौ आरो ना सोर खालामदों बेफोरबायदि खालामनो मोनामोन बेफोरबायदि खोथा बेफोरनि सायाव भिडिअ लाबोनांगौ आरो ना माने जायगाखौ लानानै ओमफ्राय आरो मानसिफोरखौ बयखौबो लानानै बिदि बुंनो नाङामोन गोबोरखि गोजा खर'आवहाय बेबायदि खालामनो नाङा आरोना जोंनि बर' मानसि जानानै बर' मानसि फैनायखौ थाइबाबो फैला दखान होनो आरो मोनसे खोथा बर' मानसि होननानै जोंनि जायगायाव बर' मानसिल' गैया गोबां हारिनि मानसि दङ कार्बि बाङालि आदिबासि गासैबो हारिनि मानसियानो दंजोबो जोंनि जायगायाव आरो नोंखौ बर' होननानै बै गथ'आबो बर' मानसिनि गारि होननानै बिदि खालामाखै बे गथ' मानसिया सोरबा बर' सोरबा कार्बि होननानै बिदि खालामनो होननानै खालामा गथ' मानसिया दुस्थ' जाखायो नालाय गथ' मानसिया खालामबाय बेखौ माने नोंबो मिथिखादों माने जोङो भिडिअनि गेजेरजोंनो मिथिखादों सोरबा गथ' मानसिसो खालामदों होननानै गिदिर मानसियाथ' खालामाखैना बेखौथ' नों मिथिखाबाय अब्लाबो जायगानि नाम लानानै बेफोरबायदि बुंनायखौ जों गाज्रि मोनदों आरो थारैनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय नङाब्ला बुजि मोनखाबाय बिथांमोननि मेन जाथाया बोरैहाय जादोंमोन आरो मा जाहोननि थाखाय गेमस्रि दैमारिया कार्बि आंलंसिम थांनो गोनां जादोंमोन आरो सिस्टारा बिथांनि बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै मानो थाखाय दिनैनि दिनावहाय ससियेल मिडियानि दारै खेंफोरथि होनो गोनां जाखो आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर बेनि गेजेराव आरो बांद्राय बाथ्राखौ बुंनानै आं जेन भिडिअखौ फोलावबावगोन होननानै सानाखै नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव आंनि निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांनियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय